हेल' लोगोफोर, रंजालि क्रिएशन चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ। ओमफ्रायहाय लोगोफोर, दिनै आङो आंनि अरदाब गोदानावहाय अमा खाजि संनो लादों। नैबेनो अरदाबा। बेखौहाय आङो आंनि आखाइजोंनो दादों। ओमफ्रायहाय आङो दिनै फार्स्ट टाइम बे अरदाबावहाय संनोसै। बेयावहाय आङो खिस्रिबो संगोन। नैबेनो खिस्रिनि थाखाय माइरं आरो दालिया। नैबेयो अमा। ओमफ्रायहाय बेयाव होनो लानाय मसलाया नैबे पियास, बानलु, बे पासफुरननि पेस्ट, ओमफ्रायहाय बानलु गुन्दै, ओमफ्रायहाय नैबेयो जिरा। दा आङो संनोसै। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांदो। ओमफ्रायहाय आङो अरदाबावहाय अर सुनानै लाबाय। दा आङो सारायखौहाय जानहरनोसै। जानबाय आङो सारायखौ। ओमफ्रायहाय नै बे उखुन्दै गुबाय थानायखौ आङो सिमेन्टजोंनो बानायदों। माने साराया बांद्राय गोसोम जाया बेबायदि बानायोब्ला। ओमफ्रायहाय लोगोफोर, आंना सारायाहाय दुंबाय। दा आङो थाव हरनोसै। ओमफ्रायहाय बारबो बारसोगारदों, उखुन्दैयाबो नै बिरबोबाय। ओमफ्रायहाय लोगोफोर, सान्दुंबो दुंसोगारदों, बेखायनो आं नै जोमग्राबो खोबथेनानै लादों। थावा दुंबाय आंना। आं दा सामब्राम होनानै लाहरग्रोनोसै। पेस्टखौबो होफानोसै आङो। बानलु गुन्दैखौहाय आं एसे होनानै लाग्रोनोसै। जिराखौबो होफानोसै। ओमफ्रायहाय नै आंना बेदरा जाहांबाय। हालदै होनानैहाय बेदरनि कालारखौ बिराद मोजाङैनो नुबाय। ओमफ्रायहाय आङो दानो बेयाव बिथै होथ'वा। बेदरखौ एसे रुइहोनानै लाग्रोनोसै। बिनि उनावसो आङो बिथैखौ होगोन। जाबाय, आं दा दै होनानै लानोसै। दा आं खोबनानै दोननोसै बेदरा रुइजासे। अमानि दैयाहाय रानबाय। दा आं बिथै होनोसै। बिराद मोजां कालार जाबाय। ओमफ्रायहाय आं दा एसे दै होनानै लानोसै, जाहाथे बिथैयाबो मोनो मोजाङै। जाबाय। संख्रिखौ होथ'नाय जायाखै आं, दसे उनाव होनोसै संख्रिखौ।
अमा खाजियाहाय नै मोनथारनोसै आं दा संख्रि हरनानै लानोसै दैया रानबानो मोनसिगोन आंना अमा खाजियाहाय ओमफ्राय लोगोफोर आंना अमा खाजिया जाबाय आं दा गंगार दुन्दिया होनोसै सान्दुंथार लोगोफोर आं दा जायगाखौ सोलायनोसै बै फारसेथिंहाय संहैनोसै आङो खिस्रिखौहाय संख्रिया नांबाय जाबाय लोगोफोर आंना आं दा खांनानै लानोसै ओमफ्रायहाय नै आं दा खिस्रिखौ संनोसै सामब्राम हरग्रोबाय आङो ओमफ्रायहाय आं दा आलु हरनोसै आलुखौहाय एसे मोजाङै एवनानै लानोसै ओमफ्रायहाय आङो नै मस्ला देनायखौहाय हरग्रोनोसै दा आङो बाहाय फान्थावखौ हरगोन फान्थावखौहाय हरबाय आङो ओमफ्राय आङो फान्थावजों दसे एवनानै लाग्रोनोसै हालदैबो हरनानै लाखानोसै एसे मोजाङै एरबाय आङो हालदैजोंहाय ओमफ्रायहाय नै आं दा दालि आरो माइरंखौहाय हरनानै लाबाय ओमफ्रायहाय आं बेखौबो मोजाङै एवनानै लाग्रोनोसै संख्रिबो होनानै लाखाबाय आङो ओमफ्रायहाय आङो मोजाङै एवनानै लाबाय दा आङो दै होनोसै दै होनानैहाय आङो खोबनानै दोननोसै ओमफ्रायहाय लोगोफोर आंना खिस्रियाहाय मोनबाय बिराद मोजाङैनो जाबाय खिस्रिया आं दा बेवहाय गंगार दुन्दिया होनानै लानोसै बिनि उनावहाय आं मोजाङै एरनानै लाबावनोसै संख्रियाबो नांबाय आंना संख्रिखौ आं साखिखांबाय ओमफ्रायहाय आं दा खिस्रिखौहाय खांनोसै ओमफ्रायहाय लोगोफोर आङो खिस्रिखौहाय रानबाय लायाव ओमफ्रायहाय जाग्रायाबो बुरजायानो बयनोबो आङो समानै एसे एसे रानबाय ओमफ्राय बेदरखौबो हायबाय आङो बेदरखौबो समानैनो रानबाय एसे एसे ओमफ्राय लोगोफोर आंबो एसे जानोसै ओरैनोथ' गोथाव होननानै बुंदों दा आङो जानाय नायनोसै जाबाय आङो गोथावथ' ओमफ्रायहाय लोगोफोर आङो आगदाजोंनो जादों सेल्फि स्टिकजों लादों नालाय बेखायनो लेफ्ट हेन्डजों जानाय बायदि नुदों नोंथांमोनहाबो लुबैबाय जानांगौ मालाबा जाफैदो जोंनाव ओमफ्रायहाय लोगोफोर आंनि अरदाबखौ नोंथांमोनहा मोजां मोनदोंबा कमेन्टआव लिरहरदो लोगोसे नोंथांमोनहाबो जुदि अरदाबखौ मोजां मोनोबा मोनसे अरदाब दानानै लादो गोजां बोथोरबो सफैखाबाय ओमफ्रायहाय लोगोफोर भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय थेंक इउ